टिकेटखौथ' जों मोनखाला वी एक्सेप्ट सिख्लाफोरा जेबो उदाय खाला मोनला जों मालाय हाबा जानायफ्रासो लांगासिनो बाट बिनि जरिये बियो बहुत गिदिर मेसेज सिख्लाफोरनि थाखाय जे जायफ्रा गुबुन हारि सेंग्राफोरखौ मोजां मोनो गोसोथोयो ट्रास्ट मी बर'नि से बेस्ट जेरावबो गैया आरो मोननायबो नङा आरोना लाइफआव नामायबाबो बर'नि अननायानो आलादा जायो माने बहुत डिफरेन्ट स' बेखायनो इमान ब्लाइन्डलि रावखौबो ट्रास्ट खालामनाङा सनिया कुइननि क्लेरिफिकेसनखौ खोनासंनानै आं सानबाय बि गाव गाराखै गावसो गारजादो बिकज बियो मेंबाय माने बुस्थुफोरखौ हेन्डेल खालामै खालामै बैदिनो बेलेग जातिखौ मालाबाबो ट्रास्ट खालामजाया आं अभार स्मार्ट जायाखै हा बाट देन आं स्पेशेलि माने फिल खालामो बिदि जायफ्रा गुबुन जातिफोरजों हाबा जायो बा गोसोथोलायो गावनि हारि बायसा बेस्ट गैया जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राफोर नाजारना लागे नोंसोर बेस्ट मिथिबायना नोंसोर सना लदा बेस्ट नोंसोरनो बेस्ट फार्स्ट टाइम आं बेफोरबायसा ट्रलिं माबाफोरनि सायाव बुंफेरदों आरोना फार्स्ट एभार आं मालाबाबो बेबायसा भिडिअ लाफेराखैमोन बाट देन माने आं खुसि जानाङा खिन्थु आइ एम हेपि ना फर सनिया कुइननि थाखाय बाट आं दुखुबो आरोना मानो होनब्ला हाबा जानायफ्रानो सानै साथाम मोननानै लांदोसै ओमफ्राय स्टिल जों इमान बयफ्रेन्ड गैजायै मानसिफ्रा बयफ्रेन्ड मोनाखै गोसोथोनाय गैजायै मानसिफ्रा जों मोनाखै आरोना खिन्थु हाबा जानायफ्रासो मोनबाय थादो बा बांसिनानो माने लाबाय थादो जों मा खालामनांगौ जाखो जेनेबा जों मानो थाखाय दोङो बे दुनियाव हे प्रभु बाय साननांगौ जाना फैबाय आरोना सिख्लाफोर जों जेबो खामानियाव उदायला सब हाबा जानायफ्रासो उदायसै गैला जाहा टिकेट मोनला जोङो टिकेट मोनला बेलेग जाति दं माने इमान निग्रु गिलुलु माबायदि साखरा जानांगौ आं फार्स्टआव जेनेबा आंथ' जेबो साना हाबा जानायखौ जेनेबा अनलाइन रोङा थाबानो बेलेग आरोना बेलेग जातिबाबो खिन्थु बेलेग जातिया बेलेगानोखा बिमायंफोरा डेन्जार सानखाङोलै जानिया ले दा जेनेबा सनिया कुइना बेलेग हौवा लाबाय हा ओमफ्राय अननो दा रोङाबा बै हौवाया माने हिनजावखौ बे दासि दासि उनावहा दुखु होगोन नामा बेबायदि होनो नाङा आरो निमाहा लाबाय अननानै थादो निमाहा होलायनो हानायानो सबनिसाय गोदोर बुस्थु आरोना संसारावहा अनलायनाय निमाहा होनायानो बेनिखायनो मिथिखानानैनो लानाय जाबायना दा उनाव जाहाथे जों बिदि नुबावा अनलायना था स' बेखायनो सनिया कुइननि भिडिअखौ नायनानै बारा जेलेस जानो नाङा आरोना फुं सिखारबानो मालाय नुगासिनो मालाय गोसोथोनाय अनलायनाय खुसि जानांगौ आरोना बिथाङा मालाय बर'आव अनलाय दायो आइ मा मिनिहरदो नामा जों नो मोनाखै बेसारा मोनदो खुसि जायोना रंजा बेसांनोसै गोजोनथों माने खुसिबो मोनदो दुखुबो मोनदो आं बिनि थाखाय नों मोनाखै सोलायनानै बोरै फायफ्लांबाय ओमफ्राय आरो दा जिमानबाबो बियो बिराद अयथासार खालामजानासो गारनो बायसा मोनो आं मानसिखौ बिनि ससियेल लाइफआ जोरैयानो जा जेनेबा बेलेग जातिया बेलेगानो जायोना जिमानबाबो We love Sonia Quinn